Hello friends, welcome back to my channel. After a long time दिनै नोंथांमोननि गेजेराव आं नुजाथि फैलायबाय जेब्लानो फैयो after a long time बुंनो गोनां जायो. So guys, बे साननैसो आं गावनि लाइफखौ लानानै बहुत बिजिमोन बुंनो थाङोबा 2 monthsआनो जाबाय एकदमबार बिजि आरो ना दा मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव शिफ्ट जानाय जाबाय ना स' एडजास्ट जानो एसे टाइम नाङो स' गोसोफोरखौबो बारा मोजां नाङा आरो बिखेखै माबा मोनसे भिडिअ बनायनोबो एसे माने पजिटिभ माइन्ड नांगौ जायो न' स' गाइस दिनैनि भिडिअआ बिखेक जोंनि बे कुमार भास्कर वर्मा संस्कृत एन्ड एन्सियेन्ट स्टाडि इउनिभार्सिटिनि फ्रेशार्सनि माखासे नुथाय बेखौनो नोंथांमोननो आङो एज ए मेमरि हिसाबै शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो. So जोंखौ वेलकाम खालामनो नागिरदों ओमफ्राय जों बयबो गसंनानै दङ लाइन पाथिनानै दङ जों बयबो दा लाइन पाथिनानै जोंखौ वेलकाम खालामनो नागिरदों दिनै गेटटुगेदार दङ प्लास जोंखौ वेलकाम खालामगोन एज ए निउ हिसाबै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि जोंनि फ्रेशार्सखौ. So guys, नोंथांमोना नुदो जानो हागौ फोथाखौ एसेबां गिदिर फोनना होबाय एक्चुअलि बे माने जों जिहेतु सिनियरफोरनि बाथ्राखौ मानिनांगोन आरो ना ओमफ्राय बहुत आनकम्फर्टेबल मोनदों बाट उपाय नट खोमोरबाबो माने रायजागोन आरो ना स' जा मिन्टावनो नुखादों आरो जोंखौ. लोगोसे जोंनि सिनियर आदा आब'मोनखौबो प्लास जोंजों लोगोसे फेरवेल होफाबाय जोंजों लोगोसे माने जोंखौथ' वेलकाम एज ए फ्रेशमेन हिसाबै आरो लोगोसे जायबा 4th सेमिस्टारनि फाइनाल होखांबाय बिथांमोना बिदाय लानायनि सम जाबाय स' बिथांमोनखौ फेरवेल होबाय प्लास फेरवेल एन्ड फ्रेशार्स बेनिखायनो नोंथांमोना बेनाराव नुदों जानो हागौ गेट टुगेदार होननानै.
নমস্কাৰ মোৰ নাম শ্ৰী হিমন্ত দাস মই নগাঁও মহাবিদ্যালয়ৰ পৰা আহিছোঁ মোৰ গাঁৱৰ নাম নতুন প্ৰতিভাবাৰী জিলা বাক্সা পোষ্ট অফিচ চৰনা বজাৰ ডাকঘৰ চৰনা বজাৰ তাৰপিছত খানাত এক্টিভি বুঢ়াত ओमफ्राय स' गाइस जोंखौ एसे सिनियर आदा आब'मोना एसे रेगिं खालामबाय एसे सोंलु सोंला खालामबाय आरोना जोंनि इन्ट्रडक्सनजों लोगोसे I don't know.